जोंहा नैगुना दिनै लाइब्रेरियावहाय माने उन्दैफोरनि अन्नप्रसन खालामो नामा ओंखाम दौनाय ना मा दौगोनथाय मिथिया ओमफ्राय फैबाय दसे नुजाफैबाय उन्दैफोरखौ दोनबोथावदों ओमफ्राय नोंथांमोना जायो आरो फिसाजो जायो आरोखि हारावा फैयाखै इउटुबारा नै खनायाव दङ मबाइल थुलागासिनो दङ नै इउटुबारा फैगासिनो लर फै हाय हेल' गाइस इउटुबारा हनै स्राय बियो स्राया इउटुब दं आरो मोनसे फरायलायनो खारबाय सासे जिरायजोब्बाय गथ'फ्रा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय आं दिनैहाय बेदर होदों नोंथांमोनहा नायलांबाय थादो नोंथांनि सिगाङाव आं दिनै भिडिअ लाबोलायबाय आरो माने सानफ्रोमबो लाबोनो हाया आं एसे प्रब्लेम जागासिनो दङ नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं दा बेदरखौहाय एवबाय थाबाय सारायावबो एवदों आरो ओमफ्राय सब मिजिं मोदोम खारग्रा जि सइसखा बेदराबो लागायलाथाय मोदोम एसे मेजेम एसे लागायनानै एवदों आरोना बेसेबां जागोन मिथिया आरो न'आव बैसागुनि सिथारनायमोन अमाया बैसागुआव लानाय सिथारदोंमोन आरोना ओमफ्राय एसे बोरैबा दुरबल जादों अमाया ओमफ्राय बेखौहाय सिथारदों आरोखि बेखौनो न'आव एवबाय रानबाय आरो राननानैहाय न'आवनो गावबागाव एवनानै जाबाय आरो जों दा बेखौ ओरैनो फ्राम एवनानै जानोसै ओंख्रि संबाय थाला दालि जहल बानायबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो जासे जाखाबाय नालाय मैगंखौ ओंखाम संबाय आङो ओमफ्राय नायलाय आंना साराया खामबा लन्दासो माने खोमा गैया आरोना साराया खोमा गैया माने सारायखौ मानो होनोबा आङो सारायफा लुन्दाबाबो गारा आरोखि ना माने नायथा बिदिनो ना एवनायफ्राव बिराद मोजां आरो माने थाव सोबा आरोना थाव एसे जोङो ना एवनो हायो ओमफ्राय आं बेखौनो गारा आरो जा मोजां मोनो आं बे सारायखौ ओमफ्राय नायनाय दा जि जाखाबाय माने बे गोथां नुदोंना नोंसोरो बे गोथां नुनाया मा बुस्थुमोन मा होनो बेखौ मानिमुनि उसुङाव गायनाय दंमोन बेखौनो फुबाय आरो फुनानै होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुरा गथा जानो होननानै होदों ओमफ्राय गेब्लेबावबाय आरो ना बबावबा खालामनानै होनोसै दसे मोनबायानोसै ओमफ्राय बेदरखौ आङो सेक होनानै लाबाय साइज जाखाबाय नालाय खामस्रां खालामगोन आं एसे जानोसै ओमफ्राय ज' राननानै नोंथांमोनहा नायलांबाय थादो जाय जानो लुबैदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो नोंथांमोनहा अननानै नोंथांमोननि कमेन्टखौ नायजोबखायो नोंथांमोनहासो नायनाया मिन्थिया आरोखि ना आं नायजोबखायो ओमफ्राय बुंहरोखि सोरबा आब'आ साबसक्राइब खालाम बिदि फ्रेन्ड्स बिदि होनना बुंहरो आं नायो लोगोनो साबसक्राइब खालामखायो मानो होनोबा आं एखमबा बिदिनो आधा घन्टा 1 घन्टा गाहाम आं मबाइल दांनोमोन आरोना एसे बिजि बेस्थ' थाबाथाय आरोखि आं उनावबाबो नायनानै खालामखायो नोंथांमोनहा चेक खालामना नायबानो नुगोन आरो माने बिराद मोजां मोनो आरोना बेयो आंखौहाय माने खारफाबाय थायो खिबुनो जेरावखि थाङा खारफाखाथारो आरोना बेयो आंखौहाय एसे थाबायहांबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिदिबा आंनि भिडिअखौ ना आगैया नै ना पिप दे लांफैदो फै दादै होनफैदो फै दादै गोला दादै बाङासिङा थेंक इउ थाबायबोबायना आगैनि आखाइ बियो आगैनानो फैगोन सासेया बोख्ला हरगासिनो ओमफ्राय
नोंना बियो खोनाबाय नोंना बियो ओरै खालामहर माहे दे समानलाय नै सेंग्रायाबो dabe जाबासो गाखोगोन दाहाय बियो नायनाय बयदो थंब्ले बारनलांबाय नायलाय गथ'खौ बुग्लिथावथाव जालांबाय आगैनाव नांहैगोन आथिङा हरैजाय